आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गेजेरजों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं बर'नि गिबि आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि जोंदाव बड'साजों दिहुनजानाय फिल्मनि सायाव मोननैसो आपडेट होनो नाजानाय जादों। बर'नि गिबिसिन दिहुनजानाय आलायारन 1986 सावथुन गोलाव 35 बोसोरनि उनाव आरो हाग्रामायाव जिनाहारि 1985 मायथाइयाव दिहुननाय सावथुनखौ गोलाव 26 बोसोरनि उनाव मुम्बाइनि फिल्म सिटीआव थानाय एडलेब्स फिल्म प्राइभेट लिमिटेडनिफ्राय नेगेटिभ फिल्म रलखौ बिटिआर सरकारनि नाजानायाव 11,30,000 रां होनानै दिहुनना लाबोनाय जाबाय आरो थाबैनो माखासे मावनांगौ खामानिफोरखौ मावफुंनानै गोबाव समनिफ्राय आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ नायनो होननानै मिजिंथिबोनाय रायजो राजाफोरनि सिमाङा थाबैनो मोगथाङाव महर मोनसिगोन। बड'सा फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव दिहुननाय आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुना बर' हारिनि हारिमु, आसार-खान्थि, सोदोमस्रिनि मोनसे सिनायथि। बे सावथुनखौ दिनैसिमहालागै जोथोनै लाखिनानै दोनबोनाय एडलेब्स फिल्म प्राइभेट लिमिटेडखौ बिटिआर सरकारा साबायखर बावो आरो बे खामानिखौ बिटिआर सरकारनि जानानै मावफुंनो थांनाय हानजा आलायारन सावथुननि दिथागिरि जोंदाव बड'सा, श्री मिनेश्वर दैमारी, डक्टर मिनिसोरां ब्रह्म आरो गसाइ दैमारी बिथांमोनखौ साबायखर बावनो गोनां। जोबोद खम समनि गेजेरावनो जायफोरा सावथुन आरो सुंद' सावथुनफोराव नेशनेल फिल्म फेस्टिभेल आरो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बाहागो मोननो हानाय, बैफोर सावथुनखौ डिजिटेल एडसिभ खालामनाय हाबाफारिया थाबैनो जागायजेनसिगोन। बेजों लोगोसे बर'नि गेजेराव थानाय जेसेबां सिनेमा दं आरो नीलेश्वर ब्रह्म देंखोनिफ्राय लानानै बर'नि जेसेबां मेथाइफोर दङ गासैखौबो बुथुमनानै क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दोनथुमनाय आरो दिन्थिफुंनायनि राहा लाबाय। बेफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय बिटिआर सरकारा 1 कौटि रां बावजा लाखिनाय जाबाय। हारिमारि दानाय हाबाफारियाव बिटिआर सरकारा जेब्लायबो गोख्रों बिफाव लालांबाय थागोन होननानै जोंनि जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि थान्दैनो फोरमायथिदों। बर'नि गिबि सावथुन आलायारन सावथुनखौ दिनै बेसेबां गोबावनि उनाव बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों मुम्बाइ फिल्म सिटीनिफ्राय जोथोनै मोनफिननो हाबाय। फोरमायनाय बादिब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव थाबैनो दिन्थिफुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों।